दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नखरजों लोगोसे जथायै एबसुनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि गोथार सारादुखौ अदालगुरिनि रौतायाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गोबां आफाद गौथुमनि दैदेनगिरि, राजखान्थिगिरि आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो नुजाथिदों। दिनैनि खुंनाय गोथार सारादुआव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बारग' एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। बिथां प्रमद बर'आ बुंदों, हारिनि थामोनथानि थाखाय बर' हारिखौ रैखाथि होनायाव रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि गिदिर बिहोमा दं। लोगोसेयैनो बड'फाजों सोमावसारबोनानै दिनैनि समाव बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय गिदिर खहा होननानै फोरमायदों बिटिआरनि गाहाय खुंगिरिया। बिबुंथियाव प्रमद बर'आ बुंबावदों, बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ गोजोर खालामनो थाखाय सरकारा रौतायाव माइलस्टन गायसनगोन। बे गोथार सारादुआवनो बाहागो लानाय केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मआ रुंसारि करेन्द्र ब्रह्मनि खहा जानायखौ हारिनि थाखाय आंखाल जानानै थागोन होननानै बुङो। मन्त्रि ब्रह्मआ बुंदों, एबसुआ बिथांनि मावबोनाय बिहोमाखौ अरायसम गोसोखांबाय थागोन। लोगोसेयैनो मन्त्रिया बुंबावदों, गेदेमाफोरनि आदर्श आरो सानस्रिजों थाङोब्लानो बर' हारिया जौगासारगोन। रुंसारि करेन बसुमतारी बिथांनि दिनै श्राद्धनि सानाव बिथांखौ जों बयबो बिबार बावनो बाहागो लादों। बेवहाय आसामनि मन्थ्रिनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरिफोर बयबो बाहागो लाफैदों। मानोना बिथाङा जोंनि सासे आंगोनिबो आंगो दैदेनगिरिमोन। बर' माहारिनि थामोनथा, बर' माहारिनि सिनायथि आरो बर' माहारिखौ गोबां मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय बोखांनानै मोजां थासारिसिम लाबोनायाव बिथांनि गिदिर बिहोमा दङमोन। बड'फाजों लोगोसे एखेलोगे बिथांमोना सोमावसारदोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय सुख'हायै मोनसे खहा। बिथांनि सान्थौ सानस्रि, बिथांनि मावनाय दांनायखौ गोजोर खालामनो थाखाय रौतायावनो मोनसे माइलस्टन सरकारनिफ्राय गायसननाय जागोन बड'लेण्ड मुभमेन्टजों सोमोन्दो लानानै। आरो बे माइलस्टनावनो बिथांनिबो मोनसे मिउजियाम, बिथांनिनो मोनसे लाइब्रेरि बानायनानै बिथांनि मुङाव बेवहाय बिथांनि लिरबिदां बायदिसिना जि सोरजिदों बे गासैखौबो बेवहाय दोनथुमनाय जागोन। बिथाङा दिनै गोमालांबाय। बिथांनि मावनाय दांनायनि सायाव मोजां रोखोमै लिरफिननांगौनि गोनांथि दं। आरो मालाबा गुवारै चान्स मोनोबा आं खोथाफोरखौ बुंनो हागोन रायजो राजाफोरनो। दिनैनि दिनाव आङो बिथांनि जिउमाया जाहाथे गोजोनै थायो बेनि थाखाय आं आर'ज गाबो आनान गसाइनि खाथियाव आरो न'खरनि खाथियावबो आंनि दुखु फोरमायनायजों लोगोसे न'खरनि गाहाम इयुननि थाखाय आङो मिजिंथियो। दुलाराय बर' फरायसा आफादा आदा करेन बसुमतारीखौ गुबुनखौ जेरै गोसोखाङो बिदिनो गोसोखांबाय थागोन, हाबाफारि लाबाय थागोन, आं बेखौनो मिजिंथियो। दा गावबागाव समाव गावबागाव साननायफ्रा एखे जाया। खिन्थु गोदोनि गेदेमा सानसुमैफोरनि आरो दैदेनगिरिफोरनि साननायफ्रा मोनसे इन्सपाइरेसन जायो। दानि गोदान जोलैया आदा करेनमोननि समनि दैदेनगिरिफोरनि बड'फानिखौ लाफानानै गोबां दैदेनगिरि दिनै गोमालांबाय। बिथांमोननि सानस्रिफोरखौ मोनसे थुलुंगा हिसाबै लानानै आवगायलांनो हायोबानो बर' हारिया जौगासारगोन। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।